हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो देग्लाय 2024आव फैनो गोनां बर'नि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि डाइरेक्सन खालामनायाव दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर। आरो गोबाङानो कमेन्ट्सआवबो सोंहरगासिनो मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै। स' लोगोफोर जाय नोंथांमोना देग्लाय फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड आरो नायनो थाखाय नेनानै दंमोन। स' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। स' लोगोफोर बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय लोगोफोर फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि प्रेमियार श' जानो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि बे प्रेमियार श'आ बबेयाव आरो माब्ला जागोन होनोब्ला लोगोफोर गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि प्रेमियार श'आ जानो थांगासिनो कुहियार कुसि आगोमा आफादनि बानजायनायावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुहियार कुसि गेलेग्रा फोथाराव लोगोफोर। आरो खालारा जाहैबाय 7 अक्ट'बर 2024। खुलुमबाय बयनिसिमबो। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोनहा गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ जोङो गोबाव समनिफ्रायनो मोनसे बर' सावथुननि शुटिं खालामबोगासिनो दङ। दा जोङो बे सावथुनखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजों फोजोबनो हाबाय आरो बे सावथुननि मुङानो जाहैबाय गाब गैयै जायख्लं। दा फैगौ 7 अक्ट'बर खालि बे सावथुनखौ आगोमा आफादनि हेफाजाबाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैराबारि ओनसोलनि कुहियारकुसि गेलेग्रा फोथाराव प्रिमियार श'नि थि खालामनाय जादों। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ अनसायगोन आरो नोंथांमोननि बे अनसायनायखौ मोनोब्ला जोङो थुलुंगा मोननायजों लोगोसे जोबोद गोजोननाय मोनगोन। गोजोन्थों। स' लोगोफोर नोंथांमोना सोर गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जाना दंमोन आरो बे खौरांखौ खोनाना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो बे 7 अक्ट'बर 2024 खालार खालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि गामिनि बे कुहियार कुसि गेलेग्रा फोथाराव गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि ग्रेन्ड प्रेमियार श'आव बयबो बाहागो लाफैगोन आरो हेफाजाब होगोन होननानै। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।